खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एडभान्टेज आसाम 2.0 आ रायजो सोरखार साननायनिख्रुइ बांसिन इनभेस्टर लाबोदों। काजलगावआव सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांदों। महाकुम्भ मेलाया दिनै जोब्बाय। 65 कौटिनिबो बांसिन सुबुङा दुगैदों। तिनसुकियायाव आल्फा उदांनि सासे सोद्रोमाया आखाइ दैखांदों। कंग्रेसनि बारग' एमपि सजन कुमारखौ जिउ जोबजासे जोबथेसालिनि साजा। गुवाहाटीनि भारा न'आव सासे आइजोनि सह बोखांदों। हिट एन्ड रान जाब्रबथायाव सासे सुबुङा गोब्राब जोखोम। मिजोरामाव सा 32,000निबो बांसिन सुबुंनि देहायाव HIV पजिटिभ मोनदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। आसाम सोरखारनि बानजायनायाव खुंनाय एडभान्टेज आसाम 2.0 आ दिनै जोबगोन। रायजो सोरखारा साननायनिख्रुइ बांसिन एडभान्टेज आसाम 2.0 आ इनभेस्टर आरो इनभेस्टमेन्ट लाबोदों। मख'नो गोनांदि एडभान्टेज आसाम 2.0 आव नखर हादरनि रां खाथायगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन मोन 60 हादरनि रां खाथायगिरिफोरा बाहागो लायो। थांखिया आसामाव रां इनभेस्ट खालामनाय। आसामाव 1,22,000 कौटि रां इनभेस्ट खालामनो केबिनेटआ गनायथि होदों होननानै एडभान्टेज आसाम 2.0 सन्मिलननि सिगां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन। नाथाय गिबि सानखालिनो बे टार्गेटखौ बारदों होननानै एडभान्टेज आसाम सन्मिलनाव फोसावदों। मिथिनो हानाय बायदिब्ला भारतनि मुंदांखा उद्योगपति मुकेश आम्बानी, गौतम आदानी आरो टाटा ग्रुपआ आसामाव 1,30,000 कौटि रां इनभेस्ट खालामदों। सोरखारा आसा खालामनायनिख्रुइ बे बिबाङा बांसिन। बबेखानि टाटा ग्रुपआ आसामाव थिसनथाइ होनोबो फोसावदों। चिरां जिल्लानि सदर काजलगावआव दिनै सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। 27 नं माहारियारि राजा लामानि साखाथियावनो गोग्लैनानै थानाय थासारियाव बोखांनो हायो सिनाय मोनै सुबुंनि गोथै सहखौ। मिन्थिनो हानाय बादिब्ला काजलगाव जिल्ला बेंगिरि मावख'नि साखाथियावनो थानाय उपेन्द्रनाथ ब्रह्म कलेज आरो काजलगाव पुलिस थानानि साखाथिनिफ्राय सिनाय मोनै सुबुंनि गोथै सहखौ बोखांदों। सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांनो हानायनि उनावनो काजलगाव पुलिस थानानि मोनसे टीमआ जाथायसालियाव थांनानै गोथै सहखौ बोखांहैयो आरो पस्टमर्टेम आनजादनि थाखाय काजलगाव सिभिल हस्पिटालाव दैथायहरो होननानैबो मिथिहोदों। रिपर्ट बादिब्ला बे खौरांखौ सुजुनाय समहालागै गोथै सहखौ सिनायथिनो हानाय जायाखै। अब्लाबो थैनाय सुबुंनि गाननाय खसाबखौ नायनानै बिखौ सासे आदिबासि हारिनि सुबुं जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। लान्थ्रियै 45 सानसिम सोलिनाय महाकुम्भ मेलाया दिनै जोबथा सान। प्रयागराजनि त्रिवेणी संगमाव दिनै जोबथा गोथार दुगैनाय जायो। दिनै महाशिवरात्रिनि समाव महाकुम्भनि जोबथा दुगैनाया जायो। बेनि थाखाय मंगलबार हरनिफ्रायनो लाख सुबुङा थुबुर जायो। दिनै फुंनि 4 रिंगासिम 25,64,000 सुबुङा हलिदेप लायो। फुंनि 6 रिंगासिम 41,10,000 सुबुङा दुगैयो। रिपर्ट बायदिब्ला महाकुम्भ मेलाया जागायनायनिफ्राय दिनै फुंसिम 65 कौटिनिबो बांसिन सुबुङा गंगा जमुना आरो सरस्वती दैमानि त्रिवेणी संगमाव थब्लबाय एबा हलिदेप लाबाय। मख'नो गोनांदि थांनाय 13 जानुवारि पुस पुर्णिमा खालि महाकुम्भ मेलानि गोथार दुगैनाया प्रयागराजनि त्रिवेणी संगमाव जागायजेनदोंमोन। बेनि उनाव 14 जानुवारि खालि मकर संक्रान्तिनि दुगैनाय, 29 जानुवारि खालि मौनी अमाबैसा, 3 फेब्रुवारि खालि बसन्त पन्चमी, 12 फेब्रुवारि खालि माघी पुर्णिमानि दुगैनाय जायो। बबेखानि बै समनिफ्रायनो दिनैसिम सानफ्रोमबो लाख सुबुङा महाकुम्भआव दुगैयो। इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ असम इन्डिपेन्डेन्ट सुंद'यै आल्फा आइनि सासे सोद्रोमाया आखाइ दैखांदों। मंगलबारखालि बेलासियाव तिनिसुकिया पुलिसनि साखाथियाव थांनानै गावखौनो गथायहोयो आल्फा उदांनि सासे सोद्रोमाया। तिनिसुकियायाव गावखौनो गथायनाय आल्फा उदांनि सोद्रोमाखौ अरुणजय बरा एलियास उज्जल असम होननानै सिनायथिनो हादों। अरुणजय बराया तिनिसुकिया जिल्लानि भेंगेरी ओनसोलनि टेकेरी गामिनि थागिरि। थांनाय 2018 मायथाइयाव उदखारि आफाद आल्फा उदांआव हाबहैदोंमोन अरुणजय बराया। रिपर्ट बादिब्ला अरुणजय बराया तिरुकटालीगुरियाव गावनि हाथियारखौ पुलिसनो गथायनानै आखाइ दैखाङो आरो हिंसाखौ गारनानै गुबै लामायाव फैफिनो।
बारग' कंग्रेस एमपि सजन कुमारखौ जिउ जोबजासे जोबथेसालिनि साजा 1984 मायथाइयाव जानाय सिखनि हेंथा दंगा एबा सिख रियट्सनि मामलायाव जिउ जोबजासे साजा होनो फोसावनाय जाबाय। मख'नो गोनांदि 1984 मायथाइनि 1 नभेम्बर खालि दिल्लीनि सरस्वती बिहार ओनसोलाव सिखनि हेंथायै जानाय हिंसा एबा दाङाबाजिखौ थुलुंगा होनायनि दाय होनाय जादोंमोन सजन कुमारनि हेंथायै। सजन कुमारनि थुनज्लायनायाव आरो बिजों दैदेनजानाय सुबुंफोरनि मोनसे हानजाया हिंसा गोसारहोदोंमोन। सजननि थुलुंगानायावनो मोनसे हानजाया सानै सिख सुबुं जसवंत सिंह आरो बिनि फिसाज्ला तरणदीप सिंहखौ बुथारदोंमोन होननानै अजद थिखांदोंमोन। सजनखौ 2 फेब्रुआरि खालि बे मामलायाव दायनिगिरि खालामनाय जादोंमोन आरो बिनि साजाखौ मंगलबार खालि फोसावनाय जायो। बेनि सिगां दिल्ली कन्टेनमेन्ट ओनसोलाव जानाय दंगानि मोनसे मामलायाव साजा होजानायनि उनाव सजन कुमारा आथिखालाव मोनसे जेलनि साजा सैनांगासिनो दङ। बेनि गेजेराव सजनखौ फिन जिउ जोबजासे जोबथेसालिनि साजा होनाय जायो। कंग्रेस दैदेनगिरिखौ साजा होनायाव 4 जिथाइनिबो बांसिन सम नांबाय। बेनि फिथाइ महरै भारतनि न्यायारि खान्थिनि लासै खारथायनि बागै फिन खेबसेबाव सोंथिफोर सिखांदों। गुवाहाटी नोगोरमायाव थानाय हाथिगाव ओनसोलनि गंसे भारा न'निफ्राय सासे आइजोनि गोथै सह बोखांदों। बे सोमोनांथाव जाथाया बुधबारखालि जादोंमोन। जिउ गोमानाय आइजोखौ साहेबा रहमान होननानै सिनायथिनाय जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला हाथिगावनि बिश्वजित पटनि भारा थानाय न'आवनो सोमोनांथावै आइजोआ थैना थादोंमोन होननानै फोरमायथिदों। बबेखानि आइजोनि थैनायनि जाथायखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। थागिबिफोरा बेनि खौरांखौ खिन्थाहरनाय लोगो लोगोनो जायगानि पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिहैनानै बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौबो जागायो। गुवाहाटी नोगोरमानि 6 माइल फ्लाइअभाराव मंगलबार खालि हरखाब लामा जाब्रबथाय जानाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि हिट एन्ड रान जाब्रबथायाव लामाजों थाबायलांबाय थानाय सासे सुबुंखौ मोगा-मोगि सौख्रांनानै गोब्राबै जखम खालामदोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला AS01 FJ 5386 नाम्बारनि गंसे फार्न्स गारिखौ ड्राइभारा जौ फेनानै गुबुन फारसे दिगजों सालायलांनायाव गंनै गारिजों मोगा-मोगि सौग्रावखांनायनि उनाव लामाजों थाबायनाय गुबुन सासे सुबुंखौबो सौख्रांहैबावदोंमोन। बेखौबो मख'नो नांगोनदि लामायाव थाबायनाय सासे सुबुंखौ सौख्रांनायनि सिगां लामा सेराव दोननाय गंसे स्कुटिखौबो सौख्रांहैदोंमोन। बे जाब्रबथायाव जखम जानाय सुबुंखौ जायगानि माखासे सुबुंफ्रा गोख्रैनो फाहामथाय होनो हस्पिटालसिम दैथायहरनाय जायो। बबेखानि बे जाब्रबथायनि उनावनो फार्न्स गारिनि ड्राइभारा खाबु लानानै जाथायसालिनिफ्राय खारखोमायो। बे सिग्रोमनायाव गारिनि सिंनिफ्राय गोबां जौनि दिंग्रिफोरबो मोननाय जादों। बे जाथायनि खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिहैनानै नायबिजिरनायखौ जागायो। सा-सानजा ओनसोलनि मिज'राम रायजोआव हादरनि बयनिख्रुइबो बांसिन HIV पजिटिभ मोनदों। गासै सा 32,000 सुबुंनि देहायाव HIV पजिटिभ मोननायाव रायजोनि एसेम्बलियाव सावस्रि मन्थ्रि लालरिनपुया फोरमायथिदों। बेनि सायाव मिज'राम सावस्रि बिफाननि प्रजेक्ट डाइरेक्टर डक्टर जाने आर राल्टेआ मिथिहोनाय बादिब्ला गासै 32,287 सुबुंनि देहायाव HIV पजिटिभ मोननाय जादों। बेनिनो गासै सा 5,511 सुबुङा HIV पजिटिभ बेरामजों थैनांबाय। थांनाय 2024 मायथाइनि एप्रिल दाननिफ्राय जानुवारि 2025 सिमाव गासै सा 1,769 नि देहायाव गोदानै HIV पजिटिभ मोनबावनाय जादोंमोन। बे गोदान HIV पजिटिभ मोननाया सिगांनि रुजुनायाव 67% होननानै फोरमायथिदों डक्टर राल्टेआ। बेनिनो बांसिनानो आथोनारि सोमोन्दोजों सोमजिनाय होननानै साननानै लानाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।